खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 जुन 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। देहाया मोजाङै थानाय नङा। बिगुरनि बेरामाव गोग्लैनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। समाजाव मान मोनगोन। गोसोनि लुबैनाया बांगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। न'खराव गावजों गाव एना एनि जानो हागौ। जिंगाया बांगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। बहाबा थाङोब्ला दिनैनि साना मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया लोरबां जागोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जागोन। जेबो रिस्क लायैआनो गाहाम जागोन। न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि एबा लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां आरो जोबोर गोसो दुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय। न'खराव गोजोनै थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोबां सुबुंनि थुबुराव बाहागो लानो खाबु मोनगोन। धनु राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गाज्रि मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। नाङा फाङा सोरजोंबा एना एनि जानो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। हारसिं थानो गोसो जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम।
न'खराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि अननाय मोनगोन, गुबुना खहा खालामनो नाजागोन, सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, अब्लाबो खरसाया बांगोन, गुबुना खहा खालामनो नाजागोन, सांग्रां थानाया गाहाम, सोरजोंबा रायखोमा जागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै मोजां खौरां मोनगोन। कुम्भ राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन, मावनाय खामानिखौ थि समाव अदेबानि मावफुंनो हागोन, बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन, नाथाय सोरबा गुबुन सुबुंजों एना एनि जालायनो हागौ। मीन राशि, दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन, गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन, अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, नाथाय गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।